अभी बहुत स्टूडेंट्स हैं और दोनों जरूरी है। हम लोग मेडिकल कॉलेज के लिए बाकी में भी ये करना पड़ रहा है। हम लोग मेडिकल कॉलेज के वही करते हैं, वो 6 महीना के लिए 1 साल के लिए तो आएगा, बाकी वो दिनै क'क्राझाराव आङो गागि नोगोरारि एबा सिनियर सिटिजेन लोगोसे जि माने लिडिं पार्सनेलिटिस माने दैदेनगिरि सुबुंफोर बिथांमोनखौ जयैनो साहा लोंलायनो जालायनो हांख्रायदोंमोन। बे लेखायै बयबो दिनै नुजाफैदों। क'क्राझारनि जोंहा सिनियर जोंनि दैदेनगिरि आरो आगुनि मन्त्रि मानगेरे प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो नुजाफैदों। आं जोबोद गाहाम मोनदों। थजेन्द्र नार्जारी आगुनि एमएलए आबो नुजाफैदों। बाखि जोंनि मानगेरे एमएलए हिरन बसुमतारीजों लोगोसे जोंनि इएम माने गासिबो नुजाफैदों आरो रेवा नार्जारी बिथांमोनबो विल्सन हाजदा बिथांमोनाबो नुजाफैदों। डिसिआ दंफायो बेवहाय अर्गानाइज खालामनायाव। गतिके गुबैयै थांखि बेबायदि जेबो गैया। आङो स्पिकार हिसाबै जायखिजाया जिल्लायाव थाङोब्ला डिसिनि दारै नोगोरारिफोरजों बिदिनो साहा लोंलायनानै मालायनानै बिथांमोननि जिथु अभिगता बायदिसिना जिउनि मोन्दांथि जिउनि खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स बेफोरखौ जोङो शेयार खालामलायो। बेनिफ्राय जों गोबां बाथ्रा मोनथिनो मोनो आरो बिसोरनि लुबैनाय हास्थायनायबो माखासे बाथ्रा थायो। बेफोरखौ जोङो मोनसे संबिजितारि मासियाव थानाय हिसाबै आं जि स्पिकाराव दं बे पस्टआ जाहैबाय कन्स्टिटिउसनेल पस्ट। बेयाव थानाय हिसाबै जोङो जिहेतु राजखान्थि खालामनो हाया बा बेबायदि बायदिसिना सरकारनि खामानिखौ जों मावफुंनो हाया। बे हिसाबै माबाफोर थायोब्ला नाथाय जों सरकारनि नोजोराव लाबोनो हायो बा मानव गेदेर मन्त्रि बिथांमोननो माने गिबि मन्त्रि गाहाय मन्त्रि बिथांमोननो जोङो बेफोर बाथ्राफोरखौ जनायनो हायो, खोन्थानो हायो, नोजोराव लाबोनो हायो आरो बेफोरनि सायाव राहा लानो थाखाय जोङो खावलायनो हायो आरो बिथोन होनो हायो। गतिके बे हिसाबै बे जोंनि रुटिन प्रग्राम। गतिके क'क्राझाराव आं दिनै बे हिसाबै बे हाबाफारिखौ खालामदोंमोन आरो जोबोरै गोजोननाय मोनदों बयबो फैनानै। आरो बेवहाय मोनसे मोजां इस्यु बयबो जोंनि सिनियर सिटिजेनफोर दिहुनदों। बे जाहैबाय आथिखालाव क'क्राझारनि जिथु मेडिकेल कलेज आरो सिभिल हस्पिटालखौ लानानै जि मोनसे बेले बेजे नुजादों जे सिभिल हस्पिटालखौ रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बन्द खालामनो नागिरदों आरो बेखौ गासिबोखौबो मेडिकेल कलेजाव लांनो नागिरदों। बेफोरबायदिखौ लानानै धरना बायदिसिनाबो जादों। अदेबानि आं बयखौबो दिनै फोरमायदों जे बेनि गुबै जाहोना जाहैबाय क'क्राझारनि मेडिकेल कलेजखौ जों जेरैखि जायाबाबो माने स्वीकृति मोननांगौ, रिकगनेसन मोननांगौ आरो बेखौ मोननांगौब्ला मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि मोनसे नर्म्स दं। बे नर्म्सआ जाहैबाय जे मोनसे मेडिकेल कलेज जानांगौबा बेवहाय 450निख्रुइ बांसिन बेवहाय माने बेमारिफोर बेवहाय थांनाय जानांगौ, बेमार नायजाहैनाय जानांगौ गनायथि मोनो। आरो बियो दा क'क्राझार मेडिकेल कलेजाव जाथ'वाखै। नाथाय रुपनाथ ब्रह्म माने सिभिल हस्पिटालाव 500निबो बारा जोंहा बेमारिफोर माने सानफ्रामबो बेवहाय फैबाय थायो। ओंखायनो क'क्राझार माने मेडिकेल कलेजनि थाखाय बेनि माखासे जिथु इमारजेन्सि नङै डिपार्टमेन्टफोर दं बेखौ माने मेडिकेल कलेजाव माने सरजाबफानानै जाहाथे मेडिकेल कलेजाव जोङो माने बेमारिफोरखौ बांहोनो हायो आरो मेडिकेल कलेजखौ जोङो रिकगनेसन मोनो, गनायथि मोनो। बिनि थाखाय बे माने खामानिखौ सरकारा आगोलावनो ज' रायलायलायनानै माखासे नोगोरारिफोरबो दंमोन बे थांखिखौ लादों आरो बे थांखिखौ लानानै दा माखासे डिपार्टमेन्टखौ बेवहाय सरजाबनो नागिरनायाव बे इस्युआ फैदों आरोखि। दा नाथाय बे इस्युआ क'क्राझारनि रायजो राजा मेडिकेल कलेजाबो क'क्राझारनि, सिभिल हस्पिटालाबो क'क्राझारनि। नाथाय सिभिल हस्पिटाला थाबाय थागोन, नाथाय मेडिकेल कलेजखौ दा गनायथि मोनग्रोनांगौ, रिकगनेसन। खारन 2 बोसोराव हाबबाय बिनि फरायसाफोरनि मेडिकेल फरायनाया। जुदि रिकगनेसन मोनाब्ला बे फरायसाफ्रा बेलेग मेडिकेल कलेजाव थांनानै एटाच जाहैनांगोन आरो क'क्राझारनि मेडिकेल कलेजा बन्द जागोन। दा जोंनि थाखाय क'क्राझारनि मेडिकेल कलेजा बन्द जानाया बे मालाबाबो मोजां बाथ्रा जानो हाया। ओंखायनो मोननैखौबो जों लाखिनांगौ। ओंखायनो बे बाथ्राखौ जोङो क'क्राझारनि जि दैदेनगिरि आरो जि जोंनि गागि नोगोरारिफोर दं ज' जुदि सावरायलायोब्ला आं सानो जे बे जेंनाखौ जोंनो
सरकारखौ परामर्श होनानै समाधान खालामनो हागोन दा जोंनि बाथ्राया बेल' जे मेडिकेल कलेजाव जों माबोरैहाय बेमारिनि अनजिमाखौ 450नि बांहोनो हायो 450नि बारा खारन दिनै 200सा बा 250सा बेबायदिल' जाबाय थादों आरो बेबायदि जाबाय थानायनि थाखाय मेडिकेल काउन्सिल अफ इन्डिया बारे बारे बेखौ माने बिथोन होबाय थादों जे रिकगनिशन होनो हानाय नङा जुदिहे बेवहाय पेसेन्ट गैया अब्ला बे फरायसाफ्रा माब्रैथो पेसेन्ट गैयालासिनो रोंगौथि थानो बे जाहैबाय मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि नर्म्स आरो बे नर्म्सखौ जों जेरैखि जाया फुलफिल खालामनांगोन ओंखायनो बेनि बिबाना जोंनि क'क्राझारनि नोगोरारिफोरनाव नोंथांमोननावबो खौरांगिरिफोरनावबो दं बियो आरो बे हिसाबै जों दा रायजो राजाफोरखौ मोनथिहोनांगौ जे क'क्राझारनि मेडिकेल कलेजाव दा जोबोर मोजां अपारेशनबो जायो आरो गासैबो बेमार आजारखौ नायनो थाखाय मोजां माने इकुइपमेन्टफोर दं बेवहाय अस्थ' पार्टि गासैबो डिपार्टमेन्टआव गतिके जों दा क'क्राझार मेडिकेल कलेजाव बयबो बेमार नायजानो हायो जाय बाथ्राखौ क'क्राझारनि गोबां रायजो राजायानो मोनथिया जे बेवहाय खालि फरायसाफोरखौल' फोरोंनो सानो मेडिकेल कलेजखौ बिदि क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटेल बेखौ मानसिफ्रा मोनथिया जे बेयाव बेमार आजारबो नायनाय जायो हस्पिटेल गोबां मानसिफ्रा कचबिहाराव लाङो सोरबा बङाइगाव लाङो फाबा लाङो दा नाथाय बेवहाय लाङालासिनो क'क्राझार मेडिकेल कलेजावनो लांनो हायो क'क्राझार मेडिकेल कलेजाव जोंहा गोबां गोरों गोरा डक्टर प्रफेसारफोर दं दा मेडिकेल कलेजखाय आरो प्रफेसारफ्रानो बयनिख्रुइबो रोंगौथि गोनां एसिस्टेन्ट प्रफेसारफोर दं गतिके बेवहाय थाङोब्ला जोङो बायरानिख्रुइबो साबसिन चिकित्सा मोननो हायो जुदि माबा खारनाव बेवहाय जुदि ट्रिटमेन्टआ जायाब्ला अब्ला जोंनि क'क्राझारनि मेडिकेल कलेज हस्पिटेला बेखौ रेफार खालामहरगोन आरोखि दस्रायाव ओंखायनो थोंजोङै जोङो माने सिभिल हस्पिटेलाव नङालासिनोबो जोंनि मानसिफ्रा बेवहाय बेमारखौ नायजानो हायो दा ओंखायनो जोंनि सार्थ'आ जाहैबाय मेडिकेल कलेजा जेरैबाबो जानांगौ आरो बे जानांगौनि थाखाय जों बयबो माने राहा लानांगौ आरो बेनि थाखाय जोंनि सिभिल हस्पिटेल आरो मेडिकेल कलेजनि जेंनाखौ जों बोरै सुस्रांनो हायो जाहाथे सिभिल हस्पिटेलाबो थायो आरो मेडिकेल कलेजखौबो जों रिकगनिशन मोनहोनो हायो बिनि थाखाय जों बयबो हाबा मावनांगोन পাহাল লাগে তার মানুহৰ সেন্টিমেন্ট আছে আমি সেন্টিমেন্টটো ইগনোর কৰিব নোৱাৰো যিয়ে নহওক মেডিকেল কলেজটো আমি মানে তাত বন্ধ হোৱাটো নিবিচাৰোঁ গতিকে আমাৰ হয় দুইটা সম্পদ গতিকে যিহেতু দুইটা অনুষ্ঠান আমাৰ চৰকাৰটো কি আছে ইয়াৰ 400-500 যি ষ্টুডেণ্টছ আছে বেলেগ কলেজত তেওঁলোকক এক্সট্ৰা চিট বঢ়াই পালে তেওঁলোকক তাত এডজাষ্ট কৰি দিব কিন্তু সম্পত্তি আমাৰ গতিকে সম্পত্তি আমাৰ কাৰণে আমি আলাপ আলোচনাৰ মাধ্যমেৰে দুইটাও প্ৰব্লেম সলভ उपाय नहीं ये हम लोग का उपाय नहीं ये हम लोग का और दोनों जरूरी है हम लोग मेडिकल कॉलेज के लिए बाकी में भी ये करना पड़ रहा है हम लोग मेडिकल कॉलेज के वही करते हैं वो 6 महीना के लिए 1 साल के लिए तो आएगा ताकि वो देख পাহাল লাগে তার মানুহৰ সেন্টিমেন্ট আছে আমি সেন্টিমেন্টটো ইগনোর কৰিব নোৱাৰো যিয়ে নহওক মেডিকেল কলেজটো আমি মানে তাত বন্ধ হোৱাটো নিবিচাৰোঁ গতিকে আমাৰ হয় দুইটা সম্পদ গতিকে যিহেতু দুইটা অনুষ্ঠান আমাৰ চৰকাৰটো কি আছে ইয়াৰ 400-500 যি ষ্টুডেণ্টছ আছে বেলেগ কলেজত তেওঁলোকক এক্সট্ৰা চিট বঢ়াই পালে
তেওঁলোকে তাত এডজাষ্ট কৰি দিব কিন্তু সম্পত্তি আমাৰ গতিকে সম্পত্তি আমাৰ কাৰণে আমি আলাপ আলোচনাৰ মাধ্যমেৰে open আমি বহুত ষ্টুডেণ্টছ আছে open আমি বহুত ষ্টুডেণ্টছ আছে তারা দুইটাও প্রবলেম সলভ उपाय नहीं ना ये हम लोग का sampai nanang ulit dong. কেনেকৈ পাহাল লাগে তাত মানুহৰ চেণ্টিমেণ্ট আছে আমি চেণ্টিমেণ্টটো ইগন'ৰ কৰিব নোৱাৰোঁ যিয়ে নহওক ক্ৰিকেট কলেজটো আমি মানে তাত বন্ধ হোৱাটো নিবিচাৰোঁ গতিকে আমাৰ হয় দুইটা সম্পদ গতিকে যিহেতু দুইটা অৱস্থাত আমাৰ চৰকাৰটো কি আছে ইয়াৰ 400-500 যি ষ্টুডেণ্টছ আছে বেলেগ কলেজত তেওঁলোকক এক্সট্ৰা চিট বঢ়াই পালে তেওঁলোকক তাত এডজাষ্ট কৰি দিব কিন্তু সম্পত্তি আমাৰ গতিকে সম্পত্তি আমাৰ কাৰণে আমি আলাপ আলোচনাৰ মাধ্যমেৰে और दोनों जरूरी है हम लोग मेडिकल कॉलेज के लिए बाकी में भी ये करना पड़ता है हम लोग मेडिकल कॉलेज के वही करते हैं वो 6 महीना के लिए एक साल के लिए तो आएगा ताकि वो देख उपाय नहीं ना ये हम लोग का sampai nanang ulit dong. কেনেকৈ পাহাল লাগে তাত মানুহৰ চেণ্টিমেণ্ট আছে আমি চেণ্টিমেণ্টটো ইগন'ৰ কৰিব নোৱাৰোঁ যিয়ে নহওক ক্ৰিকেট কলেজটো আমি মানে তাত বন্ধ হোৱাটো নিবিচাৰোঁ গতিকে আমাৰ হয় দুইটা সম্পদ গতিকে যিহেতু দুইটা অৱস্থাত আমাৰ চৰকাৰটো কি আছে ইয়াৰ 400-500 যি ষ্টুডেণ্টছ আছে বেলেগ কলেজত তেওঁলোকক এক্সট্ৰা চিট বঢ়াই পালে তেওঁলোকক তাত এডজাষ্ট কৰি দিব কিন্তু সম্পত্তি আমাৰ গতিকে সম্পত্তি আমাৰ কাৰণে আমি আলাপ আলোচনাৰ মাধ্যমেৰে